खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिखा नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। एडियारि आनजादनि OMR सिटखौ 8 अक्ट'बरनिफ्राय 22 अक्ट'बरनि गेजेराव डाउनलड खालामनो हागोन। बक'आव फिसाया बिसिखौ बिस दौनानै बुथारदों। आसाम सोरखारा आरोबाव सा 385 बिजाथिनो एपइन्टमेन्ट लेटार रानदों। टरेन्ट बर'नि दैदेननायाव नैथि प्रागज्यतिसपुर थुनलाइ फोरबो खुंनो लाहार फाहार। सा त्रिपुरायाव हिंसायारि थासारि। दैबाना आरो हा गिसिखानानै गासै सा 19निबो बांसिन सुबुंफोरा जिउ खहा जादों। मोननै गुबुन गुबुन लामा जाब्रबथायाव गोबां सुबुंफोरा जोखोम। गसाइगावनि BPF मावख'आव उइलियाम नार्जारिनि खौरां मेल। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एग्जाम सुंद'यै एडिआरिखौ लानानै गोनां बाथ्रा फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। ससियेल मिडिया एक्सनि गेजेरजों बे गोनां बाथ्राखौ फोरमायदों गिबि मन्थ्रिया। गिबि मन्थ्रिया मिन्थिहोनाय बादिब्ला आसाम सोरखारनि डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि थामथि थाखोनि 3 नं सोंथि बिलाइ बादिनो 4 आरो 5 नं सोंथि बिलाइनि OMR सिट आरो एन्सार केखौबो इन्टारनेटआव मोननो हागोन। नाथाय बेनि थाखाय बिजाथिफोरा 50 रां मासुल होनांगोन। आनजाद होगिरि बिजाथिफोरा 8 अक्ट'बरनिफ्राय 22 अक्ट'बरनि गेजेराव OMR सिटखौ डाउनलड खालामनो हागोन। 9 अक्ट'बरनि फुंनि 6 रिंगानिफ्राय इन्टारनेटआव 4थि आरो 5थिनि सोंथि बिलाइनि एन्सार केखौ मोननो हागोन। एन्सार कीखौ सेवानि वेबसाइट www.site.sevaonline.org आरो आसाम सोरखारनि वेबसाइट www.assam.gov.in आव मोननो हागोन। बेनि अनगायैबो 9 अक्ट'बरनिफ्राय 18 अक्ट'बरनि गेजेराव आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एग्जामिनेसननि बिजाथिफोरा अजद एबा अबजेक्सनफोरखौ होनो हागोन। नाथाय अजद होनो थाखायबो बिजाथिया मासुल होनांगोन। मोनफ्रोमबो सोंथिनि थाखाय 500 रां मासुल होनानै बिजाथिफोरा गावबा गावनि अजदफोरखौ होनो हागोन। गुवाहाटी नोगोरमानि साखाथियावनो थानाय बक'नि जगिपारायाव मोनसे सोमोनांथाव बुथारनाय जाथाय। बे बुथारनाय जाथाया ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों। मिथिनो हानाय बायदिब्ला बक'नि जगिपारायाव सासे दुथां फिसाया गावनि बिसिखौनो बिस दौनानै बुथारदों। फिसायनि बिस होनायाव बोलि जानांनाय आइजोखौ गोब्राब हालोदाव बोखांनानै गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव एडमिट खालामनाय जादोंमोन। नाथाय थैनाय थांनायजों जुजिगासिनो थानाय आइजोआ देहा फाहामसालियाव ट्रिटमेन्ट सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो जिउ नागारो। बिसिखौ बिस दौनानै खास्रि बिस्रि बुथारग्रा दुथांखौ महादेब दास होननानै सिनायथिनो हादों। महादेब दासआ खामानियाव सासे गावबुरा। ओरैहाय बे जाथायनि उनावनो दुथां महादेब दासआ न' गारनानै बबेयावबा खारखोमानानै दं होननानैबो सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बायदिब्ला महादेब दासआ 4 सान सिगांनो बिसिखौ बिस दौनानै बुथारनो नाजादोंमोन। नाथाय मा जाहोननि थाखाय महादेब दासआ बिसिखौ बेबायदि बुथारखो बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। बबेखानि महादेब दासखौ हमनायनि उनावसो बे जाथायनि गुबै जाहोना सोराङाव फैगोन होननानै न'खरनि सुबुंफोरा फोरमायदों। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सोरखारा दिनै आरोबाव माखासे बिजाथिफोरनो साख्रिनि थिसनथाइलाइ एबा एपइन्टमेन्ट लेटार रानदों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला दिनै गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालनि सावराय नब्लाङाव खुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों सावस्रि आरो सोलोंथाइ बिफाननि गुबुन गुबुन मासियाव सा 385 बिजाथिफोरनो थिसनथाइ होदों। बे हाबाफारियाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै सायख'जानाय बिजाथिफोरनो एपइन्टमेन्ट लेटार गथायदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला दिनै थिसनथाइ मोननाय सा 385 बिजाथिफोरनि गेजेराव सा 284आ सोलोंथाइ बिफानाव आरो सा 101 बिजाथिया सावस्रि बिफानाव थिसनथाइ मोनदों। मख'नो गोनांदि दिनैनि थिसनथाइलाइ राननाय हाबाफारियाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु, सावस्रि आरो सोलोंथाइ बिफाननि गोजौ थाखोनि अफिसारफोराबो बाहागो लादोंमोन।
दाजाबथायारि खामानिफोरजों थुनलाइनि बाख्रियाव बिहोमा होनाय आरो राव हारिमु थुनलाइनि खामानियाव बाउसोमनायनि थाखाय नेशनेल एवार्ड मोननो हानाय बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि आरो साहित्य अकादेमिनि बर' एडभाइजारि बर्डनि कनभेनर तरेन बर'नि दैदेननायाव नैथि खेबनि थाखाय प्रागज्यतिसपुर थुनलाइ फोरबो खुंनो लाहार फाहार खालामदों। शंकरदेव एडुकेशन एंड रिसार्च फाउंडेशननि बानजायनायाव नैथि प्रागज्यतिसपुर थुनलाइ फोरबोखौ खुंनाय जागोन होननानै प्रेस बिबुंसारनि गेजेरजों फोरमायदों शंकरदेव एडुकेशन एंड रिसार्च फाउंडेशननि आफादगिरि आरो थुनलाइगिरि पनिन्द्र कुमार चौधुरिया। मख'नो गोनांदि गुवाहाटी नोगोरमानि पान्जाबारियाव थानाय श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव फैगौ 13 डिसेम्बरनिफ्राय 15 डिसेम्बरसिम सानथामनि हाबाफारि लानानै तरेन बर'नि दैदेननायाव नैथि प्रागज्यतिसपुर थुनलाइ फोरबो खुंनो लाहार फाहार खालामनाय जादों। सा त्रिपुरानि कदमतला ओनसोलाव रबिबार बेलासे समाव हिंसायारि थासारि सोमजिनायनि जाहोनाव रैखाथि हान्जानि गुलि गावनायाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो गुबुन सानैया जोखोम जादों। दाङाबाजियाव जिउ खहा जानाय सुबुंखौ सुल्तान आहमेद होननानै सिनायथिनाय जादों। हिंसायारि थासारिया बारानिफ्राय बारा सोमजिनायनि जाहोनाव जायगानि खुंथाया भारतीय नागरिक सुरक्षा संहितानि दफा 163 खौ फोसावनानै होनाय जायो। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला कदमतला ओनसोलाव सासे मुस्लिम ड्राइभारखौ दुर्गा फुजानि दान होनो राजि जायैनि थाखाय बुग्लिनायनि जाहोनाव बे हिंसायारि थासारिया हरखाबै सोमजिदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बबेखानि पुलिसनो एजाहार होनायनि उनाव सासे दायनिगिरिखौ ग्रेप्तार खालामनायबो जायो। गार' हिल्स ओनसोलाव हा गिसिखानाय आरो दैबाना सोमजिनायनि जाहोनाव जिउ गोमानायनि अनजिमाया बांनानै गासै सा 19सिम जाहैनायखौ मिथिनो हादों। रबिबार खालि एसडीआरएफ हान्जाया जिउ गोमानाय सानै बिफा फिसाज्लानि गोथै सह बोखांनो मोननायनि सिनायथिखौ बिजय एस सांमा 44 बोसोर आरो फिसाज्ला बियान सिगाद आर माराग 13 बोसोर होननानै मिथिनो हानाय जादों। बिसोरनि गारिखौ बरेङापारा पुलिस थानानि सिङाव थानाय दालु सनाग्रे जंसनाव गोजावनानै थाहैनाय हालोदाव मोनदोंमोन। बिफा फिसाज्ला सानैबो तुरानि रंकन संजितलनि थागिबिमोन। एसडीआरएफआ थांनाय 5 अक्ट'बरनिफ्रायनो गोबां नाजानायनि उनावसो बिसोरनि गोथै सहखौ बोखांनो हादों। बेनि सिगां समावबो दैबानाजों गासै 10 सुबुंफोरा जिउ खहा जादोंमोन, जेराव सोनाब गार' हिल्सनि दालुआव 3, खोला गार' हिल्सनि गसुवापारा पुलिस थानानि सिङाव थानाय हाथियासिया संगमा गामिनि गंसे नखरनि 7 सुबुंफोरा जिउ खहा जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो गोबाङै हानाय अखाया सोनाब गार' हिल्स, खोला गार' हिल्स लोगोसेनो खोला सोनाब गार' हिल्स ओनसोलावबो गोबाङैनो खहा खालामदों। दासान्दि गं 54 गामि आरो गं 500निबो बांसिन न'फोरा खहा जानायखौ मिथिनो हादों। गुवाहाटीनि जु रड फ्लाइअभाराव समबार फुंनि 1 रिंगासो समाव जौ फेनाय माखासे लाइमोनफोरा लामा जाब्रबथायाव गोब्राब जोखोम जादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला गंसे AS01 EH 4665 नम्बरनि महिन्द्र सुब गारियाव गाखोनाय माखासे लाइमोनफोरा गंसे आइजो सालायनाय AS01 DF 8230 स्कुटि आरो दुर्गा फुजानि थाखाय मोब्लिब जागायना होनो खामानि मावनो थांनाय AS01 MC 9807 नम्बरनि गंसे टाटा गारिजों सौग्रावलायदोंमोन। बे जाब्रबथायाव गोब्राब जोखोम जानाय स्कुटि सालायग्रा आरो सुब गारिनि ड्राइभार सानैखौबो फाहामथाय होनो गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव दैथायहरनाय जायो आरो टाटा गारियाव गाखोनाय खामानि मावग्राफोरा खुनुरुखुमै जिउ रैखा जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। बेराफारसेथिं गुबुन मोनसे लामा जाब्रबथायाव गंसे बाइकआ सुइफ्ट डिजायार गारिजों सौग्रावनायनि जाहोनाव बाइकआव गाखोनाय सासे लाइमोन आरो सासे आइजोआ गोब्राब जोखोम जानाय जाथाया सोराङाव फैदों। गणेशगुरि फारसे फैबाय थानाय गंसे AS01 FT 1082 बाइकआ हाथिगावनिफ्राय फैनाय सुइफ्ट डिजायार गारिजों मोगा-मोगि सौग्रावलायो जाहोनाव गारिनि ड्राइभारा खाबु लानानै जाथायसालिनिफ्राय लोगो लोगो खारखुमा लांदोंमोन। जोखोम जानाय सानैबो सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। पुलिस आरो एम्बुलेन्स गारिया गोबाव समनि उनावसो नुजाथिहैनायनि जाहोनाव सुबुंफोरनि रैखाथिनि थाखाय जिंगासिनो गोनां जानायखौ नुनो मोनदों।
रबिबारखालि खौरां बिजोंनि गेजेरजों गसाइगाव जिल्ला इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि लकनाथ नार्जारिया बिपिएफ दोलोनि सायाव सोंखारिनानै उइलियाम नार्जारिया गोसो गैयाब्लाबो इउपिपिएलनि सोद्रोमाफोरखौ जर जबरदस्ति बिपिएफ दोलोआव सोदों होननानै बुंनाय बाथ्रानि सायाव गोख्रोङै खेंफोरथि होदों उइलियाम नार्जारिया। रावबो सोद्रोमाखौ जेबो लब दिन्थिनानै सोआखै। माखासे साननि सिगां गकुलकाटा हरिनगरनि मन्दिराव सामलाय आफाद लिंहरनायखायसो थांदोंमोन आरो बिथांमोना मन्दिर लुखांनो अनसुंथाइ बिनायखाय गावनि हानायनिफ्राय दान होनो खोथा होदों। नाथाय बे सुबुंफोरखौ उइलियाम नार्जारिया जेबो रोखोमनि राजखान्थि बाथ्राजों रायज्लायाखै आरो जेबो लब दिन्थिनानै बिथांमोनखौ बिपिएफ दोलोआव सोआखै होननानै फोरमायदों। जानो हागौ बै सोद्रोमाफोरा मन्दिरखौ लानानै फालांगि खालामदों। लोगोसे लकनाथ नार्जारिया सोंथि खालामोदि थांनाय सानफोराव कासियाबारियाव 4000 जयनिं जानायखौ मानो बुंनो साहस मोनाखै, नाथाय दिनै बै साब्रै सोद्रोमाफोरखौ मानो सोंथि खालामदों। बे सोद्रोमाफोरा बिपिएफनि जानो हायाब्ला इउपिपिएलनिबो जानो हाया होननानै बुंथियो बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि उइलियाम नार्जारिया। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।